जों मोजां मोनो, अरायबो बरायो। नाथाय नोङो बे एबसुनि बेनाराव थानानै एबसुनि नाम लानानै नोङो पलिटिक्स दागेले दिपेन बर'। जोंहा एभिडेन्स दङ। एटाक खालामनायखौ जोङो नोंसोरखौ एटेम्प टु मार्डार होननानै जोङो केस होगोन। आङो बयबो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावखौ गिबियावनो आङो खुलुमहरग्रोबाय। दिनैहाय जोंनि बे दाखालि जालांनानै थांनाय 29 थारिखनि जाथायनि सायाव जोङो कन्डेम खालामदों। जोङो मोजां मोनाखै, बिमा हिसाबैबो जोङो मोजां मोनाखै। आरो जोङो जायफोरनाखि, आङो गोख्रोङै बुंनो गोसो जादों। आङो बाथ्राफोरखौ आङो फिदिंनानै बुङा, आङो डाइरेक्टलि होनो। जोंहा एसटिनि प्रटेस्ट खालामनायनि सायाव जोंहा जेबो हेंथा गैया, जोंबो welcome खालामो। जोंहाबो फिउचार दं, फिउचारखौ जोंबो सानहरो आरो जोङो जेब्लायबो सापर्ट दङ। नाथाय बिजों लोब्बा लानानै माखासे मानसिफ्रा पलिटिक्स खालामनायनि सायाव जोङो कन्डेम खालामो आरो जोङो मोजां मोनाखै। दिनैहाय आङो थोंजोङै बुंनो लुबैयो, दिपेन बर' बिथांनि लिडारशिपआव दिनैहाय बे रेलिखौ लानायावहाय दिनैहाय बेसेबांबा गाज्रि, लासिं सिं, मुगैथाव, जों गनायनो हायै जाथाया जानानै थांदों। बे उन्दै उन्दै गथ'फोर, स्टुडेन्ट, बिसोरखौ लानानै बिथाङा मानो बेबायदि गाज्रि पलिसि मानो बाहायदों? बिथां दिपेन बर'आ बे लाइमोनफोर, फरायफुनाय गथ'फोरनि सायाव मा भाइरास होनानै होदों? नोंथाङा नोङो मोगथाङाव फैना, नोङो पलिटिक्सआव ओंखारनो गोसोबा मोगथाङाव फै, पलिटिक्सखौ खालाम। नाथाय बे गथ'फोरखौ मिसलिड खालामनो नाङा, जोंनि लाइमोनफोरखौ मिसलिड खालामनो नाङा। आरो मा नोंथांनि एसटि प्रटेस्टआथ' एसटिनि नङा होननानै जोङो जोंहा एभिडेन्स दङ, फोरमान दङ। मानो होनबा बे गासिबो प्रि प्लेनिं जोबखा। प्रटेस्ट खालामनाय, रेलि खालामनाया माला बेबायदि लावथि सिखा लानानै बेबायदि थांफेरो? प्लेनिं नङाबा बे जिनिसखौ अबेनिफ्राय मोनब्रबखो? आरो दिनैहाय जायफोर बे रेलिखौ दैदेनदोंमोन, बेहाय गोबांथार गाज्रि राव बाहायनाय, स्ल'गानफ्रानो गासिबो स्क्रिप्टेड जोबखासो। ओरैबायदि बिसोरनि स्ल'गाना "हाग्रामा मुर्दाबाद", हाग्रामाखौ बुथारगोन बुथारगोननो, हाग्रामा गुन्दा। सोर बेबायदि पावार होदों बे हिनजावसा गथ'नो? आरो नोङो लाजिना लाजिया? नोंनि मोखाङा दिनैहाय ससियेल मिडियायाव गासिबावबो नुजाथिजोब्बाय। नोङो बेबायदि होननानै नोंखौ मा मोनसे मा फोरमायनो सानदों फालाय? नोङो बे हिनजावसाखौ आङो बुंनो गोसो जादों, नोङो गावखौनो गाव बिराद मोनसे अगेन, आखल गैयै नोङो देखायनाय जादों। सोर फोरोंदों नोंनो? सोर बेबायदि माबाखौ नोंनो, पावारखौ नोंनो सोर होदों हाग्रामाखौ बुथारनो, हाग्रामा गुन्दा, हाग्रामा मुर्दाबाद होननानै? आरो नोंसोरो प्रि प्लेनिं नङाबा मानो हाग्रामानि न'आव थांनानै मानो अन्थाइ खुबैहैया? जों हजम खालामनो हाया। दिनै हाग्रामा सारखौ बुथारनो प्लेनिं खालामनाया खेबनै जाबाय। थांनाय एमपि इलेक्सननि सिगांबो हाग्रामा सारखौ बेंफैदों, हाग्रामा सारनि उसामाथिनि मोनसे मैगं थिलि, आबाद मावग्रा मैगं थिलियाव फैनानै सारखौ बेंफैदों। बाहायबो सारखौ एटेक खालामनो नागिरदोंमोन। आरो थांनाय 29 थारिखनि रेलिनि एसटि प्रटेस्टनि एगेन्स्टै लोब्बा लानायावबो सारखौ मोनस'नोबा मा खालामगौमोन? गन लानानै थांजोबनानै बे समाव सारा दङमोनबा मोनस'नोबा मा खालामगौमोन? मारै एफा गाज्रि गाज्रि सोनानै होनो हायो बे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा? बाहायथ' सात्र'ल' नङा, सात्र'खौ नोंसोरो हाथियारसो बाहायदों, नाथाय थुनानै होग्राया इउपिपिएलानो। दिनैहाय जों मानो बुङा? जोंहा एभिडेन्स दङ। राजु नार्जारिनि जोङो फार्स्ट मेसेज, बिफर जाथायनि सिगां जोङो बे मेसेजखौ नुदों आरो उनावहाय जाथायनि उनाव मोनसे मेसेज, बिफर आफटार, बे जाथायनि उनाव बे मेसेजखौ जोङो मोनजोबदों। बाहाय नोंसोरनो थुनानै होदों उन उन, बेयो स्टुडेन्ट नङा, इउपिपिएलनि होननानै, इउपिपिएलनि थुनायाव जादों होननानै। जोङो बेखौ जोङो थोंजोङै बुंहरो। इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर, जेसेबां लिडारफोर दं, एबसुनि दैदेनगिरि, जोङो थोंजोङै नोंथांमोनखौ सोंखारियो। आरो बे जिनिसखौ, बे जाथायखौ जोङो खेबसे नङा खेबनै सारनि सायावहाय बेबायदि नोंसोरो एटाक खालामनायखौ जोङो नोंसोरखौ एटेम्प टु मार्डार होननानै जोङो केस होगोन। आरो मोनफ्रामबो जोङो ब्लक, समस्थिफोर, बेफोरखौ जोङो गासिबो ज' जानानै नोंथांमोनखौ जोङो एटेम्प टु मार्डार होननानै जोङो नोंसोरखौ केस होगोन। आरो बेहाय सात्र'फोरखौ इनभल्भ दा खालाम। रावबो सात्र'खौ जोङो दाय होआ, रावबो सात्र'नाव नि सायाव जोङो जेबो एफआइआर होआ। नाथाय नोंसोरबो फंबाय बिनानावफोर, फिसाफोरखौ आङो खावलायनो गोसो जादों, मालायनि मिसलिड खालामनायाव नोंसोरबो थांफालाबायनो नाङा। नोंसोरो गोरों जाबाय, जोंनिफ्राय गोरोंसिन, साननो हनो नोंसोरो गोरों जाबाय। नोंसोरो मोजाङै नोंसोरनि बिबेकजों मोजाङै नोंसोरो सुबिदा दा जोंनि हाग्रामा महिलारि सार लाबोनाय सिआइटि इउनिभारसिटियाव नोंसोरो फरायनो मोनदों। ओंखायनो नोंसोरो बेहाय मोजाङै नोंसोरनि फरायनो मोननाय सुबिदाव मोजाङै फराय आरो बेफोरबायदियाव इनभल्भ जानो नाङा। दिनैहाय हाग्रामा सार लाबोनाय सिआइटि इउनिभारसिटि, इन्जिनियारिं, बेफोरबायदि कलेजफोराव फरायनो मोननानै नोंसोरो आरो बेखौसो मालायनि इनफ्लुयेन्सआव नोंसोरो मुरदाबाद, बुथारनो, बेबायदि सोदोबखौ नोंसोरो होनदों। अन्नानै बेफोरबायदिनिफ्राय गोजान जा। आरो दिपेन बर'खौबो आङो थोंजोङै बुंहरदों, बिथाङा नोङो पलिटिक्सआव ओंखारनोबा सोरां बारां ओंखार। बेबायदि नोङो सिं सिं थानानै अर सुनानै होनो नाङा। नोंनि एभिडेन्सआ जोंनाव दंजोबो। नोंहा मानो एथ'ग्राब गिदों फालाय? नोंसोर हरनाय एमपि दङ, रायजो सभा, लक सभा जाहाय एमपि सानै दङ, रोंगोरा आरो जयन्त बिथांमोन दङ, केबिनेट मन्थ्रि दं, उरखावमोन दङ। आरो नों बिनानै होनाय एमपियालाय दिलीप सयकियालाय माथो जाखो? मानो एथ' गिदों नोंलाय? एसटि होजानो। एसटि होजानो माने होलायलांलायबाय थांनाय एमपि इलेकसनाव। होमबा मानोथो एथ' गिदों? बिसोरनो कन्ट्रल खालामनो हायोना। नोंनि बे एसटि प्रटेस्टआहाय मेन एसटिनि थाखाय नङा, नाथाय नोंनि लाबा लाबनि थाखायसो। जों गासिबखौबो नुजाबाय, नुजोब्बाय जोङो गासिबखौबो। नों जोंहा एभिडेन्स दंजोबो। आरो बिथाङा नोङो मोजाङै सलायलां। फरायसा आफाद, अल बड' स्टुडेन्ट इउनियन एबसुखौ जोंबो जेब्लायबो मोजां मोनो। जोंबो गोदो बेफोरावनो जोंबो मावबोनाय। जोंनि न'खरनि मानसिफोराबो, जोंनि बिमा बिफा, बिदा फंबाय, जोंनि फिसायफोराबो एबसुनिफ्रायनो फैनाय गोजाजोब। एबसुखौ जों मोजां मोनो, अरायबो बरायो। नाथाय नोङो बे एबसुनि बेनाराव थानानै, एबसुनि नाम लानानै नोङो पलिटिक्स दा गेले, दिपेन बर'। आं बेखौनो बुंनानै फोजोब्बाय। गोजोन्थों।